खुलुमबाय दिनै 27 मार्च 2025 बिस्तिबार हाग्रा मैलारिया रायजो राजाफोरनि रांजों गावनि थाखाय हस्पिटाल क्रेसार मेसिन हटेल आरो रिजर्ट बायदि बायदि बानायनानै लादों। हाग्रा मैलारिया जीएसपी हानजाखौ गावसोरजों लाफानानै लासै लासै जीएसपी हानजाखौ गैला खालामगोन होननानै बुंदों। बेनिखायनो हिरा सरनिया साबधान जानांगौ होननानै राकेश ब्रह्मआ बुंदों। पानेरि दखरा एबसुनि बारग' आफादगिरि आरो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि राजेन बर'आ हरखाब अबथिरायै रुंसारि जालांबाय। एटिएमनिफ्राय रां दिहुननाय मासुलखौ फैगौ 1 मेनिफ्राय बारायसिगोन। आरबिआइआ एटिएमनि मासुलखौ एटिएमनिफ्राय रां दिहुननाय आरो बेलेन्स चेक खालामनाय बेसेनखौ बारायगोन। रां दिहुननाय मासुलखौ बारायनानै 17 रांनिफ्राय 19 रां खालामनाय जागोन आरो बेलेन्स चेक खालामना 6 रांनिफ्राय 7 रांसिम खालामनाय जागोन होननानै फोसावदों। लोगोसे इउपिआइनि नेमखान्थिखौबो सोलायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। इएम रनजित बसुमतारी आरो आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि सायाव हाग्रा मैलारिया गोख्रों बिजाथि फोरमायदों। ইউসি ব্রহ্মর কাহিনী তো মই কম। আপনি ঘর বনাওকচোন একটা ভাল একটা ঘর, যিকোনো ঘর বনোৱাৰ পিছত সি আহি পেলাই কি কব জানে? ঘৰটো বিৰাট ভালকে হ'ল বনোৱাটো, আহি পেলাই কি কব জানে? এই দরজাটো এইফালে হব নালাগিছিল, এইফালে হব লাগিছিল, এনেকুৱা কোৱা মানুহ জানে? জিন্দগী আপনি তাৰ পৰা স্যাটিসফ্যাকশন রিপ্লাই জিন্দগী নাপাব। যিমানেই আপনি নতুন গাড়ী কিনি পেলাই আনকচোন ইউসি ব্ৰহ্মৰ কাৰণে, কি কব জানে? কালাৰটো এইটো হব নালাগিছিল, এইটোহে হব লাগিছিল, এনেকুৱা কোৱা মানুহ এই ইউসি। আমি জানো জানে ইউসি ব্ৰহ্মৰ কথা নুসুধিব। আপনি জিন্দগী আপনি ইউসি ব্ৰহ্মক স্যাটিসফ্যাকশন কৰিব নোৱাৰে। একদম যেহেতু অকলে অকলে হব, আমি বিপদ শিকাটো বা সরকার বনাটো কাটাম 100%। मोनसे समनि बिपिएफ हान्जानि गोख्रों मावथि दिनेश बसुमतारीआ खाम्फा बरगयारिजों थांनाय माखासे सान सिगां इउपिपिएल हान्जायाव जयेन जादोंमोन आरो इउपिपिएल हान्जायाव जयेन जाखांनायनि उनाव फिन इउपिपिएल नागारनानै बिपिएफ हान्जायाव जयेन जाफिनदों। ओरैनो मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। ओरैनोथ' आङो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फासाजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों दा जेबो रिफान्डेबल जायाखै। दा ओंखायनो आं दुखु मोनबाय। ओरैनोथ' बोथोराबो गरम जाखाबाय आरो बोथोर गरमजों लोगोसे आङो जेबो एक्टिभिटिस खामानि मावाखै खाम्फासाजों थांफानानै। ओमफ्राय हाला आङो गांनै गस्ला बोरै गानबावनो, माला खुफिननो, आं बेखौ सानदोंमोन। दा बिदि साननानै दिनै मोनसे खाबु लानानै जोंहा बिक्रम फंबाय आरो जोंनि ब्लकनि नेताफोरखौ लानानै रायज्लायनानै दिनै गांसे गस्लाखौ आं खुफिनबाय। बिपिएफनि गस्लाया दिनै गस्लायैनो दङ। बिपिएफखौ आं बजबफिनबाय आरो एक्टिभ हिसाबै आं खामानि मावगोन बिपिएफआवनो। खाम्फा बरगयारि बिथांजों माखासे दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मददगिरिफोराबो जादोंमोन। बिथांमोनाबो बिपिएफआव फैफिननायनि सारा दं नामा? एक्सुवेलि फैगोन। आंजों जिखिनि कन्टेक्टआव दङ उइथ नेम हिसाबै आङो दिनै बुंथ'ला। उइथ नेम हिसाबै जुदि बुङो गाबोन माबा मोनसे सोरनावबा हाबफैनो हागौ। बिनि थाखायनो आं बुङा। बेजों जिखिनि जयनिं जादों मथा मथि 5%सोल' थाबोगोन। बाखिथ' बहुथ मानसिफ्रा आरो फैदेरबावगोनसो आंहा आसा दं आरो। जों नुनो मोनबाय थादों फिल्डआव खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआव हाबनायनि उनावहाय गावनि बियाबजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब जायगायाव केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेहाय गोबां बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि जों समाजारि बिजोङा नुदों। दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' ओरैनो भुवा स्टाइलसो आं नुबाय थादों। एक्सुवेलि गोसो मोजांजों फैयाखै, हयथ' माबा मोनसे लुजाबायदों खोमा, आं बुंनो हाया। एक्सुवेलि बिथांमोनहाबो रिटार्न जागोन आं नुहुरदों। आरो खाम्फासानि जि इउपिपिएल दलाव हाबनायनि जि उद्देश्य, जे आंजों मोनसे क्ल'जलि हिसाबै रायज्लायबाय थादोंमोन जे इउपिपिएलआ बिजेपिजों माने मिलायनानै सिङाव गोरोबना गेलेगोन 100%।
गतिके आङो इउपिपिएलआवनो बारनानै आङो 14 चिरां दुवाराव टिकेटखौ मोनखागोन हिसाबै ज' थांनानै टिकेटखौ लानानै गेलेदिनि बिदि होनदोंमोन खिन्थु दिनै नुबाय जे दिनै दिलीप सखिया बिथाङा बुंबाय एसे उनाव जे बिजेपिआ हारसिं इउपिपिएलआ हारसिं बिपिएफआ हारसिं बेखिनि गेलेगोन होननानै बुंबाय बिनि उनावथ' आं सिन्था खालामबाय बेथ' बोरै जालायखो दा बेनिफ्राय बहुद आं सानदों साराबो हयथ' माबा मोनसे नार्भास माइन्ड दं खोमा गावनियाव आं बेखौ सिन्था खालामदों थेंक इउ दिनैनि रादाबफोरा बेखिनियानोमोन जुदि भिडिअ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालाम चेनेलाव गोदान भिडिअ मा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि